आलासि महरै बाहागो लानो हानाय गाहाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लानो हानाय भबानी नार्जारी मेडाम बाहागो लानो हाबावनाय मानगोनां मतिराम ब्रह्म सार उदालगुरि जिल्ला दुलाराय ब्रह्म बाहागो लानो हाबावनाय बाबा भटेन्द्र बसुमतारी लेङाइ आफादगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो बे जौसाङाव जिरायनो हानाय गासैबो माननि आलासि नोंथांमोन फरायसा बिथांमोन फरायसानि बिगोमा आरो गासै आइ बाबा नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय दा बे जायगायाव फैनानै थारैनो गोसोखौ गंसे फरायसालियाव सासे बिमाया गावनि फिसाजोखौ टिउसननि थाखाय लानानै फैदोंमोन। बिमाया जेब्ला स्कुटिनिफ्राय फिसाजोखौ बोख्लायबाय अब्ला गथ'आ बुंदोंमोन बिमाखौ जे आइ नों आंखौ नेबाय थानो नाङा न'आव थां दा सम जायोब्ला फैफिनदो मानोना बाबाया न'आव हारसिङै दङ। दा बेखौ नुनानै आङो गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों। आङो सानदोंमोन दिनैनि बे नुथाया जानो हागौ बयनिख्रुइबो दिनैनि थाखाय साबसिन नुथाय साबसिन जाथाय। नाथाय जेब्ला आङो नोंथांमोननि बे जायगायाव सफैबाय नोंथांमोनखौ नुबाय बे मन्दिरनि लांगोनायाव सफैनाय लोगो लोगो साफ्रोमबो सुबुंनि मोखाङाव जेब्ला आङो नायदों अब्ला आंनाव मोनसे सानस्रि फैदों जे बेवहाय थानाय साफ्रोमबो सुबुंनि जि मोखां बे मोखाङा गोथार गोग्गो जेबो बेले बेजे सानस्रि गैया आरो बेवहाय जायफोर बिमा बिफाफोर दङ दिनैनि बरायजानाय फरायसाफोरनि जायफोर गार्जेन दङ बिसोर साफ्रोमनिबो मोखाङाव नायोब्ला नुबाय बिसोरनि गोसो गोरबोआव बिराद गिदिर सिमां आसा दङ। दा बे थासारिखौ नुनानै आङो सानबाय बे थासारियासो दिनैनि थाखाय साबसिन बे नुथायासो दिनैनि थाखाय साबसिन मानोना जोङो ओरैबायदि मोनसे जायगायाव दङ जाय जायगाखौ जोङो गोथार जायगा होननानै बुङो मोनसे थानसालियाव मोनसे मन्दिराव फैनाय लोगो लोगो जोंनि गोसोनि गासै मैलाया स्रां जायो। जों गुबुन गाज्रि खोथा सिन्था खालामनो हाया मोनफ्रोमबो साननाय हनायफ्रा मोजां खोथाखौनो जोङो सानफ्लाङो। दा ओंखायनो जोंनि गोसोआ जेब्ला मन्दिर बायदि जागोन अब्ला जोङो साफा साफा गोग्गो मानसि जानो हागोन आरो जोंनि साननाय आरो गोसोआ जेब्ला गोग्गो जागोन अब्लानो जोङो जिउआव साफा साफा देरहासार सुबुं जानो हागोन। दा जियानो जा आं बेवहाय थानाय जेसेबांफोर फरायसाफोर दङ बिसोरखौ आं खेबसे गसंथारै खावलायदों। बिसोरनि थाखाय खेबसे गोबारै आखाइ खबनांगौ। दा जोङो बेबायदि लाइमोन आरो फरायसाफोरखौ नुयोब्ला गोसोखौ खोब गोजोननाय मोनो मानोना बिसोरनो जाबाय जोंनि न'खरनि समाजनि हारिनि इयुन। बिसोरखौ लानानै जों मिजिं आसा सिमां दङ। दा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद
एबा जोंनि बर'नि सानस्रिफ्रा जे बुंबाय थायो जे जों बर' हारिखौ बर' जातिखौ गेरेमसा जाति हिसाबै गायसननो नांगौ मास्टार रेस हारि हिसाबै जोङो दानो नांगौ होननानै दा जोङो सोरखौ थांखिदों बर' जातिखौ जे जों गेरेमसा दानो नागिरदों बर' जातिखौ जे जों गोग्गोम हारि हिसाबै गायसननो नागिरदों जों सोरखौ थांखिदों जोङो थांखिदों बे फरायसाफोर आरो बे लाइमोनफोरखौनो लानानै बे लाइमोनफोरनि गेजेरनिफ्रायनो साफा साफा दैदेनगिरि साफा साफा थुनलाइगिरि साफा साफा डक्टर इन्जिनियार एसीएस आईपीएस आईएएस अफिसार जेब्ला जागोन अब्ला जों बुंगोन जे जोंनि बर' जातिया गेरेमसा जाति जाबाय होननानै दा बेखायनो जोंनि बे इयुन जोलै जोंनि जायफोर भबिष्यत फिउचार दा बिसोरखौ जोङो मोजां खालामनायनि दिनैनि दिनावहाय बिबान सफैदों दा दिनै एसे सिगाङाव जे जों बरायबाय बे उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव गासै 7 फरायसाफोर बिसोरखौ जे बरायबाय जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा सोरखौ बरायदों जोङो उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय ब्रह्म धोरोम समाजनि जेसेबां गोरोंसिन फरायसाफोर दं टप 50 जों बिसोरखौ बरायदों दा बिनि ओंथियानो जाबाय ब्रह्म धोरोमनि समाजाव उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव बिसोरनो बयनिख्रुइबो गोरोंसिन बिसोरनिख्रुइ रावबो गोरोंसिन गैया दा बिसोरनो गोरोंसिनबा उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव ब्रह्म धोरोम समाजनि बेन्दोङाव बिसोरनो बयनिख्रुइ गोरोंसिनब्ला अब्ला जोंनि गेजेराव नोंसोरनि बेस्टआव नोंसोरनि जेनेरेशनाव डक्टर इन्जिनियार गेदेर मानसि जानांगौब्ला नोंसोरनो जानांगोन नोंसिनि अनगायै रावबो जानाय नङा आरो बे जानो हानाय पावार जानो हानाय बे टेलेन्टआ नोंसोर साफ्रोमनिबो गोसो गोरबो सिङाव दङ दा गुबै बाथ्राया जाबाय दाना बे टेलेन्टखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनांगोन आङो बुंदों बे जेसेबां फरायसाफोर दङ बे जेसेबां बिमा बिफानि फिसाफोर दङ बिसोर साफ्रोमबो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो मानोना जोंनि साफ्रोमबो बे गथ'फोरनियाव बे फिसाफोरनियाव बे टेलेन्टआ दङ बे शक्तिया बे पावारा गोरबो सिङाव हाबनानै दङ दा बे टेलेन्टखौ बे पावारखौ जोङो बायजोआव दिहुनना लाबोनांगोन माबोरै ओंखारबोगोन बे टेलेन्टआ बायजोआव दा बिनि थाखाय गिबियावनो जोंनि फरायसाफ्रा सेल्फ कन्फिडेन्स आत्मविश्वास गावखौ फोथायनाय बियो थानो नांगोन दा बेवहाय थानाय साफ्रोमबो फरायसाया साननो हायो थांखि लानो हायो जे आङो सासे डक्टर जानो हायो आं सासे इन्जिनियार जानो हायो आं सासे एडभकेट जानो हायो बे थांखिखौ जोङो लानो नांगोन आरो बे फोथायनायखौ लानो नांगोन बे थांखि आरो बे फोथायनायखौ लानानै जेब्ला नों आवगायलांबाय थागोन अब्ला नोंखौ रावबो होबथानो हाया गाबोननि दिनाव सासे डक्टर इन्जिनियार जानायनिफ्राय नाथाय जोंनि बर' फरायसाफोरनियाव बे सेल्फ कन्फिडेन्सखौ जोङो नुनो मोना दा बेवहाय थानाय फरायसाफोरखौ सों बेवहाय थानाय फरायसाफोरनि 90%आनो दा सोङोब्ला गोनो गोथो जागोन फरायनानै नों मा जानो नागिरदों बिसोरो गोनो गोथो जायो कारना मा सेल्फ कन्फिडेन्स गैया आत्मविश्वास गैया आरो बिसोरनियाव थांखि गैया जों जे बाजाराव थाङो जों मानो थाङो बाजाराव थांखिया जाबाय संख्रि बानलु मैगं थाइगं लायनायाव ओंखायनो जों बाजाराव थाङो नोंसोर जे फरायसालियाव थाङो नोंसोर जे फरायदों मानो फरायदों नोंगोना नङा मानो फरायदों मानो नोङो फरायदों नों बेखौ मिथियाब्ला नोङो मानो फरायदों मानो गोसो होना फरायदों दा बेखायनो बुंदों थांखिखौ लाग्रोनांगोन नों फरायनानै मा जानो नागिरदों आं बुंदों नोंसोर जि जानो गोसो बेखौनो जानो हायो नाथाय थांखिखौ लानांगोन नों मा जानो दा थांखि गैयाब्ला नों मानो फरायनो दा जोंनि गथ'फ्रा जे थांखि गैया सेल्फ कन्फिडेन्स गैया आत्मविश्वास गैया नाथाय बिनि दायनिगिरियाबो जों बिमा बिफायानो जागोन जों बर'फोरनाव मोनसे हुदा दङ मोनसे सानस्रि दङ बे दिनैनि नङा
गोदोनिफ्रायनो जानो हागौ बर' जाथिया जे दिनखालिनिफ्राय जोनोम जाबाय बे दिननिफ्रायनो खोमा मा सानस्रि बियो जेबो जानाय नङा गोदो मा बुङोमोन जोंनि बर' मानसियालाय बहा डक्टर जानो हानो बहा इन्जिनियार जानो हानो दिनै फैयै फैयै जों मा बुङो आंनि फिसालाय बहा डक्टर जानो आं जाम्बानि फिसालाय बहा इन्जिनियार जानो जों गोरिबनि फिसालाय बहा एसएस अफिसार जानो जोङो खामला हाजिरा मावनानै जाग्रानि फिसायालाय बहा लेखा गोरों जानो जोंनि सानस्रिया बियो दं दा ओंखायनो जों बिमा बिफायानो सानाखैब्ला जे आंनि फिसाया डक्टर जानो हायो आंनि फिसाया इन्जिनियार जानो हायो आंनि फिसाया ओरै थोरै जानो हायो होननानै जों बिमा बिफायानो सानफेराब्ला बिमा बिफायानो जुदि बुंफेराब्ला फिसा नोङो डक्टर जानांगोन फिसा नोङो इन्जिनियार जानांगोन फिसा नोङो मेट्रिकआव 98% लाखिनांगोन टप 10आव थानो नांगोन जों बिमा बिफायानो बुंफेराब्ला जोंनि फिसायालाय बे खोथाखौ बोरै साननो हानो दा बेखायनो आं बुंदों बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो दा बिनि थाखाय जोंनि बिमा बिफानियाव आत्मबिश्वासा थानांगोन नाथाय बे आत्मबिश्वासा जोंनियाव गैया ओंखायनो जोंनि फिसाफोरखौ मा बुङो जोङो दे नोंलाय बहा डक्टर इन्जिनियार जानो हानाय फिसा थांलाय फैलाय खालाम स्कुलाव देरसान्दिसो थांलाय फैलाय खालामनो होदोंबा बे गथ'आलाय मानो 98% मोननो मानो डक्टर जानो मानो इन्जिनियार जानो दा बेखायनो बुंदोङो साफ्रोमबो बिमा बिफाया बे सेल्फ कनफिडेन्सआ थानांगोन आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा थांखि लानांगोन जे आं ओरै थोरै जानि मानोना नों जानो हायो बेवहाय थानाय सा 15 फरायसाफ्रा गाबोननि दिनाव 5 बोसोरनि उनाव आफ्टार 5 years नोंसोर साफा डक्टर साफा इन्जिनियार जानो हायो बे पावारा बे टेलेन्टआ बे ब्रेनआ नोंसोरनियाव दङ ओंखायनो नोंसोर 60% मोनदों 70% मोनदों 80% मोनदों दा जाय 80% मोनबाय जाय 70% मोनबाय जाय 60% मोनबाय बिसोरनो जायो बिसोरनाव लेरावबो जाया सोर जानो दा बेखायनो जानो हायो दिनैनिफ्राय जों थांखि लानांगोन बे थांखिखौ लानानैसो जों दावगानांगोन जोङो जेरैहाय ओंखामखौ जोंनो रावबो जरदबस्थ' दौआ जरदबस्थ' दौओ नामा जों ओंखामखौ नों ओंखाम जाथारनांगोन नोङो जेला उखैगोन गावनो जागोन नोंनो रावबो जरदबस्थ' दौलायनो गोनां खोथा गैया ओंखाम उखैयोब्ला नोङो गावनो खुरनानै जागोन आरो गैयाब्ला नोङो गावनो संनानै जागोन दा बे उखैनाया जोंनाव थानांगोन फरायसाफोरनाव बे उखैनाया थानांगोन जानो लुबैनाय जानायनि उखैनाय आं डक्टर जानि आं इन्जिनियार जानि आं ओरै थोरै जानि बे उखैनाया जेब्ला थाबाय अब्ला नोंखौ रावबो नारसिननो गोनां जानाय नङा फरायनांगौनि थाखाय दा बेखायनो जोङो माबा मोनसे जानोब्ला जोङो थांखि लाग्रोनांगोन दा आंनि जायगाया जाबाय बाक्सायाव ओमफ्राय बाक्सा होनबाय थादों दा बाक्सानि मा जायगायाव थायो आङो बाक्सानि हाग्रा सिङाव थायो आङो एकदमबारे हाग्राजों नांजाबनाय जोंनि गामि जोंनि ओनसोला 15खानसो गामि दङ मानास हाग्राजों नांजाबनाय जों जेला उन्दै सममोन अब्ला जोङो नुदों आंहा दाबो गोसोआव दङ बे जायगानि मानसिफ्रा बे मानास हाग्रायाव हाबनानै थुरि एंखोर दानाब्लानो थुरि एंखोर हाहैयाब्लानो ओंखाम मोनजायामोन 90% न'खरा थुरि एंखोर दाननानै बेखौ फाननानैसो ओंखाम जायोमोन फुङाव थुरि एंखोर हाहैबाय बेलासियाव सिमला बाजार होननाय मोनसे जायगा दङ जोंहा बे बाबामोना मिथिगौ मोजाङैनो दा बेवहाय बेलासि जानाय लोगो लोगो बे जोंनि जायगानिफ्राय 100 जन 150 जन मानसिया खर'आव थुरि रुजुननानै बिफाफ्रा फाफ्लियाव एंखोर बाननानै सिमला बाजाराव फानफैयोमोन जेला फानखांगोन अब्ला बेखौनो माइरं बायनानै लानानै थांगोन बिमा बिफाया जेला थुरि एंखोर फानफैयो अब्ला बिसोरनि फिसाफ्रा मा खालामोमोन ओंखाम दोआव माइ जिगाबजों दै गुदुं फुदुंबाय थायोमोन
मोनफैब्लानो माइरंखौ होसननानै संख्रिजों जाना उन्दुनानै थानोसै। नाथाय बे थुरि एंखुरखौ सानफ्रामबो फाननो हायामोन सानफ्रामबो। जेला फाननो हाया अब्ला मा जायोमोन, माइरंखौ मोनबोआमोन। माइरं मोनबोआबा मा खालामोन बे गथ'फ्रा, ओंखाम संनो जे दै गुदुं फुदुंनानै दोनदों बेखौनो गिलासथाम गाहाम लोंनानै उन्दुनानै थायोमोन। बेयो बास्तब घटना, आंनि मेगनजों नुबोनाय। आरो मोनायाव रानदोंब्ला अखानायै सानावबो रानदों। बेबायदिनो बोथिनै बोथिथाम ओंखाम रानजायोमोन बे जायगायाव। जों जेला उन्दै उन्दै सममोन जोङो मेगनजों नुबोदों। नाथाय बै ओंखाम रानगोनाय जायफोर गथ'फोर बिसोर कुनुदिन फरायनायखौ नागाराखै, स्कुलाव थानायखौ बिसोर कुनुदिन नागाराखै। गस्ला गिजि पेन गिजि गाननानैनो बिसोरो स्कुलाव थांदों। बिसोरनाव कलम बायनो फैसा गैयामोन, ओंखायनो मा खालामोन गोबां फरायसाफ्रा बे औवा दालायखौ दानोमोन। औवा दालायखौ दानस'नानै बे औवा दालायनि गुदुङाव डट पेननि रिफिलखौ सोनानै बेखौनो कलम खालामनानै लिरदोंमोन। आंनि लोगो दंमोन सासे गामिनि बिरफुं मोसाहारि होननाय। बियो मा लावखार थादों बोसोरसे। स्कुल फरायनायखौ नागारनोसै होननानै लावखार थायाखै, स्कुल फरायगोन होननानैसो लावखार थादों। बोसोरसे लावखार थानानै फैफिननानै बियो गाननाय जोमनाय लेखा बहि बायनानै फिन स्कुलाव थांफिनदों। दिनै बियो सासे पुलिस अफिसार। रावबो फरायसाफ्रा जानो गैया, ओंखाम गैया, बहि बायनो हाया, कलम बायनो हाया, बिजाब बायनो हाया होननानै बै समावहाय स्कुलखौ नागाराखैमोन रावबो गथ'फ्रा। मानो? खारन बिसोरो साननो बायध' जादोंमोन। बिसोरो साननो बायध' जादोंमोन जे आं माबा मोनसे मावथारनांगोन, नङाब्ला आंनि इयुना मा जागोन। आफायाथ' थुरिसो हायो, एंखुरसो दानो, एंखुराबो सानफ्रामबो फाननो हाया, बोथिनै बोथिथाम ओंखाम राननांगौ। अब्लाथ' आं माबा मोनसे जाथारनांगोन, आं माबा मोनसे मावथारनांगोन, माबा मोनसे जाथारनांगोन। बे खोथाखौ साननो बायध' जादोंमोन बै गथ'फ्रा। दा माबा मोनसे जाथारनांगोनब्ला, माबा मोनसे मावथारनांगोनब्ला मा खालामनांगोन? लेखा फरायनांगोन, लेखा फरायथारनांगोन। बेबायदि होननानै रावबो गथ'फ्रा, बे गैजारोङिनि फिसाफ्रा, गोरिबनि फिसाफ्रा, ओंखाम रानजाग्राफ्रा सासेबो गथ'आ फरायनायखौ गाराखैमोन। आरो दिनै फैयै फैयै बे गथ'फ्रा मा जाबाय, जोंनि लोगोफ्रा दिनै सोरबा प्रफेसर जाबाय, सोरबा मास्टार जाबाय, सोरबा खेरानि जाबाय। दा थिग बेबायदिनो नोंसोरबो साननो हायो आं माबा मोनसे जाथारनांगोन। आरो माथो जागोन? माबा मोनसे जायोबा मा जागोन? नङा होमबा? माबा मोनसे जायोबा मा जागोन? आरो माबा मोनसे जे जाथारनांगोन, बे सानस्रिखौ जोंनि बिमा-बिफाया होनो हानांगोन। बै समाव सम आरो थासारिजों बै गथ'फ्रा साननो बायध' जादोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव जोंनि फिसाफ्रा बेखौ साननायनि खाबुखौनो मोनाखै। आं जे माबा मोनसे जाथारनांगोन। मानो खाबु मोनाखै? खारन अभाब होनाय, आंखाल होनाय बुस्थुखौ बांसिन जोंनि गथ'फ्रा जेबो बुजिनानै मोना। बिसोर अभाब जाफेराखै, जेनिबो आंखाल जाफेराखै। जाफेरदोंसै, ओंखाम रानफेरदोंसै, ओंखाम रानफेराखै। जा बिदों बेखौनो मोनदों, जा जानो लुबैदों बेखौनो मोनजादों, जेराव थांनो गोसो जादों बेयावनो थांनो मोनदों। थारमाने बेहा जे माबा मोनसे अभाब दं, माबा मोनसे आंखाल दं, कुनुदिन साननायनि खाबुखौ दानि फिसाफ्रा मोनाखै। दा बेखौबो जोङो मोननो नांगोन। माबा मोनसे जे जानांगोन बेखौ सानहोनो जों बायध' खालामनांगोन जोंनि फिसाफोरखौ। दा खोथाया जाबाय मा, जोंनिया दानिया गथ'फ्रानो सासे सासेल'सो, नङाबा सानै खोब बारा। नंगौना? सोरहाबा साबा फिसा गोनां दं नामा इयाव? दङसै? गैया? सोरबा सासे, सोरबा सानै, खोब बाराथारबा बाय एक्सिडेन्ट साथाम। दा जोंनि फिसाया सासेल'बा, सानैल'बा, ओंखायनो जोंनिया मा जाबाय, गथ'फोरखौ अननाया बारा जाबाय। गथ'फोरखौ अननाया बारा जादों जोंनिया। सासेल' फिसा, ओंखायनो गथ'खौ अननाया बारा जाबाय। दा बेखायनो जा बिदों जों बेखौनो होदों उन्दैनिफ्राय।
चकलेट बिजेननायनिफ्राय बे स्टार्ट जादों चकलेट बिजेननायनिफ्रायनो बे स्टार्ट जादों गथ'नि बिजेननाया आरो चकलेटनिफ्राय बिनानै दिनै जे मेट्रिक लिरफैबाय बिसिम बिसोरो जा बिदों बेखौनो मोनदों जा बिदों बेखौनो मोनदों ओंखायनो फैयै फैनानै मेट्रिक पास जानायनि उनावहाय जोंनि गोबां फरायसाफ्रा दानिया मा सिन्था खालामो बाइक नांसिगौ मबाइल नांसिगौ डाइरेक्ट जों बे खोथाखौ सिन्ता खालामो मानो नांगौ खारन बिबानो मोनो बिबानो मोनखागोन बिसोरो मोनथिगौ बिबानो मोनगोन आरो बिबानो मोनगोनखायनो दिनैनि दिनाव जों नुबाय सासे हाजिरा खामला मावनानै जाग्रानि फिसायाबो बिफानाव बाइक बियो धमकी होनानै अथ'स' बिफाया खामलासो मावो हा एसे दङ जोबथारनायाव बिफाया बेखौनो फानबावनानै बिसानो बाइक बायनानै होयो दिनै बे थासारियाव आं बुङाखै जे बाइकआ गाज्रि मबाइलआ गाज्रि होननानै नाथाय जोंनि फिसाफ्रा बाइकजों सलायजायो मबाइलजोंसो सलायजायो नङा होमबा दा बेबायदि आरोखि दा बेखायनो आं बुङाखै फिसाखौ अननो नाङा अननाया सोरहा गैया गावनि फिसाखौलाय बयबो अनो नाथाय बे अननाया जाहाथे बिस जाया जोंनि फिसानि थाखाय जों बेखौ नोजोर होनांगौ जोंनि अननाया गोसो गोरबोआव थागोन नाथाय गथ'फोरखौ सामलायनांगौनि थाखाय जोंहा जि दायित्व दङ मा रोखोमै नों गथ'खौ सामलायनांगोन बेखौबो नोङो बुजिनो हानांगोन नोंनि फिसाखौ नों माबोरै सामलायो नोंनि गथ'नि खोथाखौ नों बुजिनो नाजा नोंनि गथ'आ मा रोखोमनि नङा होमबा गावबा गावनि फिसाखौ जोङो बुजिनो हानाय जानांगौ खारन नों उन्दैनिफ्राय फेदेरबाय सानफ्रामबो नोङो गथ'खौ लोगो मोनबाय दाना बे गथ'आ माबायदि दा बेजों गोरोबनानै गथ'खौ नोङो सामलायनो नांगोन अब्लासो जोङो जोंनि गथ'फोरखौ मोजां खालामनो हागोन नाथाय अननाया बारा जानानै जुदि नांगौनिबो नाङैनिबो नंगौनिबो नङैनिबो जानायनिबो जायैनिबो अनफ्लेयोब्ला जा नांगौ बेखौनो होयोब्ला जोंनि गथ'आ गाज्रि जागोन आरो बेनो जागासिनो दं दा आंहा स्कुल दङ गंसे मानास सेरफां एकाडेमि होननाय गोबां फरायसा दं आंनि स्कुलाव कमप्लेना मा बे स्कुलनि कमप्लेना मा गथ'आ जे लेखा रोङाखै बिनि जेबो कमप्लेन गैया गथ'आ जे नाम्बार खम मोनदों बिनि कमप्लेन गैया कमप्लेना मा मालाबा बिमाफ्रा फैनानै आंनियाव मा कमप्लेन होफैयो बिमाफ्रा गाबफैयो मा खालामनांगौ सार मा जादों नै नायनानै गथ'नि पेन्टखौ फुबाय मा जादों नायबा एसे गोजा जादों मैया आमुक सारा ओरै बुनानै गोसा गथ'खौ बुदोंना नोंखौ बुदों गथ'खौ बुदोंबा नों मानो गाबदों गथ'नावसो सागोन ना गथ'आसो गाबनांगौ नों मानो गाबदों आंथ' गथ'खौ बेबायदि बुनो हराखै गथ'खौ मानो बुदों जों सोरनिबा फिसाखौ गाज्रि मोननानै बुयो नामा जों जायखौ अनो जायखौ मोजां मोनो बेखौसो रायो बेखौसो बुयो नों नाङा देनाय जाय गथ'खौ जों मोजां मोनो दा जोंनि फिसाखौसो जों मोजां मोनो बिराद नङा होमबा जोंनि फिसाखौ जों बिराद मोजां जाजानो लुबैयो ओंखायनो गाज्रि नुयोबा जों रायो मालायनि फिसाखौथ' जों राया मानो रायो खारन जों बे गथ'खौ मोजां मोनो अनो ओंखायनो रायदों ओंखायनो बुदों दा नोंसोरनि गथ'खौ मोजां खालामनांगौनि दायित्वआ जोंनियाव दङ जोंनि स्कुलनि मट'आ मा मट' माने मन्त्र Your dream, our commitment. नोंनि सिमां जोंनि रादाय नोंसोरो मा सिमां नुनानै गथ'खौ जोंनि स्कुलाव फैदों जे आंनि गथ'आ मोजां रिजाल्ट खालामनांगौ मेट्रिकआव 80% लाखिनांगौ 90% लाखिनांगौ आंनि गथ'आ सासे डक्टर जानांगौ सासे इन्जिनियार जानांगौ ओरै जानांगौ नोंसोरनि बे सिमां दाना बे सिमांखौ जाफुंहोनायनि रादायखौ जों नोंसोरनो होदों दा नोंसोरनो होदोंब्ला नोंसोरनि गथ'फ्रा मोजां जानांगौ दा गथ'आ हमवर्क खालामना फैयाखै फरायनो हरदोंमोन फरायना फैयाखै दा बिनि थाखाय जों एसे बुबाय एसे रायबाय
खारन नङाबाथ' बे फरायनाय नङा आरो नोंसोरथ' गथ'नो मा लिरनो हरदों बहिखौबो लानानै नाया न'आव मा फरायनो हरदों गथ'नावथ' सोङा नोंसोरो दा नोंनि गथ'आ हमवर्कखौ खालामना फैयाखै सुदुमना हरनांगौ नामा बेखौ बिराद मोजां जादोंलै बेटा गाबोनबो लिरना दे फरायनो हरबाय फरायना फैयाखै बिराद मोजां जादोंलै बेटा गाबोनबो फरायनाङा दे होननांगौ नामा दा बिदिजों गथ'आ बोरै मोजां जानो नोंगौ नाङा आरो दिनैनि जुगा मा जादों मिथिबाय दा दिनैनि जुगानो मानसिखौ जाम्बा खालामनायनिल' पलिसि लायोदा सरकारफ्रा मिथिगोन ना आरो बेयाव बांसिन भुगिनांदों जों गामियारि मानसिफ्रा जों बायदि जाथिफ्रा फिसा फिसा जाथिफ्रा दिनैनि दिनावहाय मा स्कुलाव गथ'खौ बुनो मोना रायनोबो मोना बोरैबा जुदि कमप्लेना गोलैयो मास्टारनिया साख्रियानो थांगोन बेबायदि दा गोदो मामोन गोदो जों जेला एलपि स्कुलाव थांदोंमोन जोंखौ मास्टारा बुङोमोन बे खन्थाइखौ गाबोन मुखास्त होनांगौ दे आरो जाय जाय मुखास्त होनो हाया बिखुङाव थाव फोननानै फैयो आरो जुदि सोरबा फैयाब्ला गिनानै बेखौ न'आव थांनानैसो लागायहैगोन बायथ' जोङो हरसे थाला मुखास्त लानो गोनां जायो मुखास्त होयोमोन जाय मुखास्त हायाखिसै बिनि बिफाङाथ' बेरलाबखायो गेरेन्टे आरो सोरबा बुजायोब्ला जों मा खालामोन स्कुल गनाय लोगो लोगो खारबोनानै न'आव थांनायनि सिगां बे बुजानाय लोगोनि न'आवसो हाबहैयोमोन हाबनानै मा बुंमोन बिमाखौ आयं नोंसानिया आमोखाया दिनै मास्टारजों बुजादों बिखुङाव हामदों आथिंखौ नुफेरबावनांगौसोमोन बिनि होनना बुङो बुङोना बुङा दा गतिके बायथ' नों फरायथारनांगोन दा दिनैनि दिनावहाय मास्टारा बुनोनो मोनलाब्ला बुंबाय मास्टारा सानजानाय सानाबारिखौ मुखास्त लानानै फैदो गाबोन बानि सानजाबनाय फारिखौ मुखास्त होनो होबाय बे होदो मैयाथ' होनो हरदोंमोन हाया बुनोबो मोनानो बुवाखिसै बुनोबो मोनाखिसै नालाय बेबायदिनो सामफ्रामबो मुखास्त लाना हरो इसोरबो गिला बुनोबो हाखाया बुखायाबो इसोरबो मुखास्त लाला दानिया जेला एग्जाम जाबाय फरिखा जाबाय मास्टारा मा खालामबाय दानिया जाय 9 नाम्बार मोनो बेनो आगदाखैजा लाथिख' मोनसे होदेरबाय बेसेबां जायो 90 जाय 8 नाम्बार मोनो आगदाखैजा लाथिख' मोनसे होदेरनानै 80 90 80 70 60 खारन फेलबो खालामनो मोना मिथिबाय फेलबो खालामनो मोना फेल जायोबा आरो मास्टारा बेखौ न'आव थांनानै स्पेसियेल फोरोंहैनानै फरिखा खेबसे लिरहोबावनानै पास खालामनांगौ दा गतिके मानो 10 नाम्बार मोननायनिबो 100 होबाय 9 नाम्बार मोननायनिबो 90 होबाय 8 नाम्बार मोननायनिबो 80 होबाय बिमा बिफायाथ' खबर लाखाया बिमा बिफायाथ' खबरानो लाखाया गावनि गथ'आ मा रोंदों मा रोङा बे नलेजआनो गैया बिनिफ्राय मा खालामो एलपि स्कुल पास जाबाथाय गोबाङानो एसे देरबायबो प्राइभेट स्कुलाव हैनोसै होननानै जोंनो होफैयो क्लास 6आव एडमिसन लानो फैयो क्लास 6आव एडमिसन लानो फैयोब्ला सरकारि स्कुलनिखौ जोङो मालाबा एसे इन्टारभिउ लायो लाब्लाथाय नाम लिरनो होयो जों नोंनि नामखौ लिर गामिनि नामखौ लिर नामखौ बोरै लिरगोन दा गामिनि नामखौ बोरै लिरगोन बियो दा ख'खौनो रोंखाया ख'खौ मुखास्त होनबा ख'खौ मुखास्त हाया ख'खौ सिनाय इमा ना राव मोनसेबो हाया बे क्लास 6आव फरायनो फैदों आरो बिमा बिफाया बेखौबो मिथिया जे गावनि गथ'आ क्लास 6आव मोनबाय खिन्थु नाम लिरनो रोङा बेखौबो मिथिया थारमाने मा गथ'जों जेबो सोमोन्दो गैया दा अब्ला जोंनि गथ'आ बोरै रोंगोन दायनिगिरिया जों बिमा बिफाया आरो बै सरकारि स्कुलाव जायफ्रा गावबा गावनि गथ'खौ एडमिसन होबाय बिसोरनि सानस्रियानो नैबेनोखा मालाय प्राइभेट स्कुलाव हैनायफ्रा कामाख्या सारमोननिया भबानि मेडाम मोननिया लेखा गोरों जागोन डक्टर इन्जिनियार जागोन जों जाम्बा जाम्बिनि बे सरकारि स्कुलाव फरायनाय फिसाफ्रालाय बहा डक्टर इन्जिनियार जानो देरसानदि थांलाय फैलाय खालामथोंसै एसे देरबा बेंगालराव खामला मावहैथोंसै
साननायानो बेनोखा नोंगोना नङा दे दा साननायानो बेनोखाबा बे गथ'आलाय मानो लेखा रोङो दिनै बे जोंनि गोरोन्थि सानस्रि जों दुखियानि फिसाफ्रा सरकारि स्कुलाव फरायो जोंनि गथ'आ लेखा रोंनाय नङा जेबो जानाय नङा बे बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि सानस्रि दा बेखौ जों जालदाब दोननांगोन दा बेवहाय थानाय जेसेबां लेखा गोरों मानसि दं दा आंजों फैबाय मास्टार सासे दं बेखौ सोंबा जाबाय बे बबेयाव फरायदोंमोन गामिनि एलपि स्कुलाव आं बबेयाव फरायदोंमोन गामिनि एलपि स्कुलाव बे कामाख्या सारा बबेयाव फरायदोंमोन गामिनि एलपि स्कुलाव मेदामासो बबेयाव फरायनाय गामिनि एलपि स्कुलाव जेसेबां दं बेवहाय लेखा गोरों गासिबो गामिनि एलपि स्कुलाव फरायनाय मास्टारा साबेसेमोन 10 जन मोनसै सासे सानै छात्रफ्रा बेसेबां थायोमोन 60 70 80 90 100 जन बे सानै मास्टारानो बै समाव 100 जन गथ'खौ गामिनि एलपि स्कुलाव फोरोंदोंमोन आरो बे गथ'फ्रानो उनावहाय BA MA पास जानानै मास्टार प्रफेसार जादों दिनैनि दिनाव साबेसे जायो स्कुलाव स्टुडेन्टआ लेखा गोरोंफ्राथ' लांजोबबाय प्राइभेट स्कुलाव बेसेबां थायो 20 जन 25 जन 30 जन 40 जन बिनि बारा थाया नोंना दा 30 जनल' गथ' दङब्ला दिनैनि दिनाव बे सानै मास्टारालाय मानो फोरोंनानै गोरों खालामनो हाया जानो बै समनि मास्टाराथ' मामोन जोंनि समनि मास्टारा एलपि स्कुलनिया क्लास 9ल' पास जानायमोन सासेया आन्दार मेट्रिकमोन आफायाबो मास्टारा आफाया खिन्थु मेट्रिक पासमोन बिदिनो 9 10 आन्दार मेट्रिक होननानै बुङोमोन एलपि स्कुलनि मास्टारा बेबायदिनो गोजामोन बिसोरनो फोरोंनानै MA BA पास खालामनोबा दिनैनि दिनाव मानो हाया दा बेखायनो बुंनाया जोंनि सानस्रिखौ जों चेन्ज खालामनांगोन ना दा सोलायनो नांगोन ना नाङा जे आंनि फिसाया गामिनि एलपि स्कुलाव फरायनानै लेखा रोंनाय नङा होननाय सानस्रिखौ जों दिनैनिफ्राय गारनो हायो आरो नोङो बिमा जानानै बिफा जानानै नोंनि गथ'आ जे क्लास 6 मोनबाय ABCD जे रोङा बेखौनो मिथिया नोङो गावनि नामखौ जे लिरनो रोङा बेखौनो जे मिथिया नोङो माबोरै गोरों जागोन बे दाया सोरनि बिमा बिफानि दा बेखायनो आङो बुंनो गामिनि एलपि स्कुलाव फरायनानैनो नोंथांमोननि गथ'आ जोंनि फिसाफ्रा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसार जागोन दा बेनि थाखाय जोंनि सानस्रिखौल' जोङो सोलायनांगौ चेन्ज खालामनो नांगौ नङा बे सानस्रिखौ सोलायनानै दिनैनिफ्राय जुदि गावबा गावनि गथ'खौ जोथोन लायोब्ला रावबो होबथानो हाया जोंनि फिसाफोरखौ मोजां खालामनायनिफ्राय दा बेनो मोनसे खोथा खिन्थु गोसोआव लानो नांगौ होननाया गावनि फिसाखौ मोजां खालामनांगौनि थाखाय खालि अननाय मोखाङाव अननायल' दिन्थिबाय थायोब्ला बे गथ'आ खुनुदिन मोजां जानाय नङा मेक्सिमाम आं गासिबो नाखै मेक्सिमाम गथ'आ दिनै बिमा बिफानि अननायखौ बारा मोननानैनो गाज्रि जादों मिथिबाय गोदोनि गथ'फ्रा आलादा दानि गथ'फ्रा आलादा दानि गथ'फ्रा गिया मिथिबाय अनबाय माने लाइ मोनबाय होननाय जोङो गोदो अनबाय माने जों गोसोखौ बिराद मोजां मोनोमोन अनबाय जोंखौ आफाया ओरै बुंबाय येस दिन दानि गथ'फ्रा मा सानो आंखौ बिराद अनो बिराद मोजां मोनो गथिखे बाय बिबाबो आं मोनो जौ लोंबाबो आंखौ रायखानाय नङा हिन्जाव गोसोबाबो आंखौ बुंखानाय नङा साननायफ्राबो बेबायदि बे गोदोनि दिनाव खिन्थु गोदै मोजां होनबानो मानिनानै लायोमोन हामा नाथाय येस हामानो बेयाव थांनो हामानो जों हामा नालाय हामा बेखौ जानो हामा नालाय हामा बेखौ लोंनो हामा नालाय हामा दानि गथ'फ्रा मा हामाब्रा होनना बुङो नंगौना दा ओंखायनो दानि गथ'फोरखौ ट्रिटमेन्ट होनांगौब्ला दामनोबो नांगोन मिथिबाय दामनांगोन
आंहाबो फिसाला दं दै मालाबा लाजिलायलांबो ओंखायनो फिसालाया BA पास जाबाय आंना MA पास जासिगौमोन एबार खिन्थु फाइन आर्ट्सआव दोनदों आं MA खौ फरायनो होआसै फाइन आर्ट्सआव दोनदोंमोन फिसालाखौ आं बुंदोंमोन मोनसे बाथ्रा फरायनोबा मोजाङै फरायदो फरायनोबा मोजाङै फरायबाय मेट्रिक पास जाबाय बरमायाव एडमिसन लाफैदों बरमायाव एडमिसन लाखांनानै थांनायनि सिगां आं बुंदों साइबिहि नोंपाखौ खिन्थु बयबो सिनायो नोंपाखौ खिन्थु बयबो मिथियो बोरैबा जुदि माबा मोनसे बदनाम खोनानांगौब्ला आरो मबाइल सबाइलनि जुदि गेजेरावनो माबा मोनसे खोथा बुङोब्ला दानथारनानै उसुं गुदियाव फबनानै दोनगोन दानस'नानै उसुं गुदियाव फबनानै दोनगोन रावबो सोंनायबो नङा नोंसालाय बहा थांदों बेंगालराव फरायनो थिनहरबाय आं बेनिफ्राय कर'ना टाइमाव थाग थिग मिथियोमोन आं कर'ना जानानै थैबाय न'आव लाबोनो मोनखाया थुइ नोंना आंहा बेबायदि जानांगौ गोदै रावजों दानि गथ'फोरखौ बुजायनो हाया मोजां खालामनो हाया गोदो जोङो गोदै बुङोब्ला मानियोमोन नङा होमबा जों मेथाइ दोंसे खोनादोंमोन जोङो उन्दैयाव रेडिय'आवहाय बे मेथाइखौ जों बिराद गोसो होनानै खोनासङोमोन बुजिनानै लायोमोन एसेबां गोदै एसेबां मोजां मेथाइ बे मेथाइजोंनो जों गोबां खोथा बुजिनानै मोनदोंमोन आरो मेथाइ खोनासंनाय समावहाय जोंखौ देरसिनफ्रा बुङोमोन खोनासंदों ना मेथाइखौ मा होनदों मेथाइखौ खोनासंदों ना मा होनदों खोनासंदों मा होनदों बुजिदों मा बुजिदों माबायदिमोन बे मेथाइआ दे फरायदे बाबु लेखा फरायदे लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देरनां देरबोला खोनादोंमोन ना बिराद मोजां मेथाइ नोंगोना लेखा फरा रोङाब्ला जाम्बा जला जाबोला थगाय जागोन सनाफोर गुबुनजों नोंसोर बिराद ओंथि गोनां मेथाइ बे मेथाइखौ खोनासंनानै जों बिराद मोजां मोनो दानिया खिन्थु बेबायदि मेथाइखौ मोजां मोना माबायदि मेथाइबा बेखौलाय दुगैबा जों साबोनानो जामनाय नङा माबायदि जागोन दुगैनायाव खनबा फरायदे बाबु लेखा फरायदे साबोनानो जामा दानि सेंग्राफोरनो दानि लाइमोनफोरनो साबोन जामनाय नांगौ बेना दानिया ओंखायनो बेबायदि मेथाइखौ माबायदि रोजाबनांगौ जायो बिसोरनो फरायदे बाबु लेखा फरायदे लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला बिराद मोजां मोनबाय आरो नङा होमबा दा आंनि बुंनायनि कारना बेनो ओंखायनो दानि गथ'फोरखौ नों बुङोब्ला बाबु आफा सना मोजाङै फरायदे फांफुं खालामनाङा दे जौ लोंनो नाङा दे सिगारेट सोबनो नाङा दे बाबु सना दे बिदि होनबा मानिया माबायदि मावनोसैबाय जौ सिगारेट सोबनो सबनोबो नाङा गाबथाथारगोन आं नोंखौ फांफुं बिहांजों मोजांबासो मोजांलै गाबथारगोन आं बुंनां बिदिब्लासो मानियो बेसेबां गोदो बाबु सना मोजाङै फरायदे आबादे जौ लोंनाङा दे सिगारेट सोबनाङा दे खिन्थु बेनो बदमासा
बिमा बिफानि खाथियाव बिराद गोरलै बिमा बिफाया मा सानो मिथिबाय गैया जोंहाना बुजिथाराखै दाबो एखेबारे बैसो जायै बायदिसो तारमाने न'आव आइया ओंखाम दानोसैलै आं दं दानोसैलै आइया बायजोआव मा होयो मिथिबाय सिख्लाफोरजों बायजोआव थांबाथाय बियो न'आव थांबाथाय बेबायदिनो बदमास ओंखायनो सिनायनो हाया जोङो जोंनि फिसाफोरखौ आंसो दहाय होनबाय नों जे उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय सामफ्रामबो नोंजों थायो नोंनि गथ'खौ नों मानो सिनायनो हाया थारमाने जों गोदो जेला जोनोम जादोंमोन ना जोंनियाव इलेक्ट्रिक कारेन्ट दंमोन टिभियानो गैयामोन एसे देरबाथाय जों गामियाव गंसे ब्लेक एन्ड व्हाइट टिभि फिसानो पर्टेबल टिभि लाबोदों गामिनि रायजोफ्रा बेयावनो बेयाव जेसेबां मानसि दं बेजों ज' मानसिफ्रा जमा जानानै नायोमोन रामायण महाभारत मिथिबायना टिभियानो गैयामोन साइकेलानो गैयामोन बे मबाइलनि खोथाखौथ' जों साननो हायामोन दानिया गथ'फ्रा जोनोम जानाय लोगो लोगो टिभि मबाइल बाइक गासिखौबो नुजोबबाय नुवाखैसै दा नुबायब्ला बिसिनि ब्रेना जोंनि बिराद फास्ट मिथिबाय गोख्रैसिन जोंनिख्रुइ एडभान्स दा एसेबां एडभान्स बे गथ'फोरनि माबाया ब्रेना दा बे गथ'खौ नोङो बुजिनांगोन एक्सुवेल नोंनि फिसाया मा बेखौ बुजिनानै सानै हयै नोङो जोथोन लानांगोन नङाब्ला दिनैनि दिनाव गथ'खौ मोजां खालामनो हाया मा होननानै बुंदोङो दिनैनि जुगा मासे मैया गावनि फिसाखौ मोसानि बारियाव फेदेरनाय साननानै नायलाय जुगा बेबायदि साननानै नाय नोंथांमोना मासे मैया गावनि फिसाखौ मोसानि बारियाव फेदेरनाय बेसे गिदिर चेलेन्ज दा जोंनि फिसाफ्रा दा बिलिफाङाव न'निफ्राय जों ओंखारलांगोन बिमाखौ बुंलांबाय आइलै आं माबा मोनाव थांनो सोमखोर होननानै बेरायना फैदो दे थाब फै औ दे आइ थारमाने न'निफ्राय ओंखारलांबा मा जायो दा बे गथ'आ बबाव सोरजों खालपाराव जिरायहैनानै जौ लोंहैगोन सोरजों थांफानानै बहा गान्जा सोबहैगोन सोरजों थांफानानै बहा सिगारेट सोबहैगोन खुनु पात्ता गैया माने परिबेसानो बेनो गामिनिफ्राय न'निफ्राय नोङो गामियाव ओंखारलांगोन गामियाव मा थासारि मेक्सिमामनियानो मा खालाम बे गामिनि सेंग्राफ्रा गामि दबथायाव जिरायनानै सोर जौ लोङो सिगारेट सोबो गान्जा सोबो गाज्रि गाज्रि खोथा रायलायो मबाइलाव गाज्रि गाज्रि सावगारि नायो परिबेसा बे दा बे परिबेसाव जोंनि गथ'खौ मोजां खालामनांगौआ बिराद गिदिर मोनसे चेलेन्ज दा बिनि थाखाय गार्जेनफ्रा सांग्रां जानांगोन नङा होमबा खारन जोंनिया फिसाफ्रा सासे सासेल'खा दहायनो होननाया जोंनिया फिसाया सासेल' दाना बे फिसा सासेया मोजां जाथारनांगोन जेरैखि जाया बे मोजां जाथारनांगोन आरो मोजां जायाबा नोंनि न'खरानो धंस नोंनाङा बिमा बिफा फिसा हौवा सासे न'खराव बे फिसा हौवाया जुदि गाबोन ड्राग्स एडिक्टेड जायोबा जौ फाग्ला जायोबा हिनजाव फाग्ला जायोब्ला बाइक फाग्ला जायोब्ला लेखा फरायनायाव आधा ससा जायोबा धंस जाग्रा जाहैबाय न'खरा जागोनब्ला होमबा जोंनिया बे सासे फिसाया बे सासे गथ'आनो मोजां जाथारनांगोन दा सासे गथ'आ सासे फिसायानो मोजां जाथारनांगोन बा जोंनि बिमा बिफानि मावनांगौ दायित्वआ मा बेखौ गोसोआव ला नङा होमबा बे दायित्वखौ जोङो बुजिनानै साफ्रोमबो बिमा बिफाया जोंनि फिसाफोरखौ जुदि मोजाङै जोथोन लायोब्ला जोंनि फिसाया आं दहायनो बुंदोङो जा जानो गोसो बेखौनो जानो हायो दा जा जानो गोसो बेखौनो जानो हायोब्ला जोङो बिमा बिफाया फिसाफोरखौ बुंदावनांगोन जे आफा मोजाङै फराय मोजाङै लेखा फराय आं दं मेट्रिकआव 98% लाखि नोङो सासे डक्टर जानांगोन फिसा नङाबा आं माबोरै सोलिगोन न'खरा माबोरै सोलिगोन नोंखौ लानानै आंहा गोबां सिमां दं गोबां आसा दं मा नांगौ नोंनो फरायनायनि थाखाय आं दङ मोजाङैल' फरायाबा नों डक्टर जानांगोन होननानै बुङो नोंनि फिसाखौ मानो जाया बे गथ'आ डक्टर मानो जाया बे इन्जिनियार दा आंनि नामखौ बुंबाय फैला जे बरगयारि होननाय मोनसेया जाहैबाय मा जोंस्रां ब्रह्म
फैला जेबर बेराथ' सिनेमानिसो ना मोनसेया जोंस्रां ब्रह्म बेबो आंनि गुबै नाम नङा आंनि गुबै नामा जितेन्द्र नाथ ब्रह्म आफा दोननाय नामा जितेन्द्र बे जितेन्द्रखौ सोलायनानै जोंस्रां ब्रह्म लादों आङो खिन्थु आफा दोननाय मुङा जितेन्द्र जितेन्द्रआसो मिथिना मिथिया जितेन्द्र 80s नि सासे बलिउडनि सुपारस्टार एक्टर धर्मेन्द्र जितेन्द्र राजेश खान्ना राज बाबर बिसोरनि दिननि एक्टर सासे जितेन्द्र बे एक्टरनि नामै आंनि नामखौ जितेन्द्र दोनदों आफा जितेन्द्र बिनिफ्राय आं जेला एसे देरबाय आफाया मा खालामो बे बाजारफ्राव थांनानै गिदिर गिदिर ना मागुर गिदिर गिदिर सिंगि खुसियाफोरखौ लाबोनानै आइखौ थाइगिरजों सबायजों अनलाजों संनो होयोमोन बेनिफ्राय आङो खुरै गिदिराव खुरैसे ना मागुर रद' रद' होयोमोन आं जानायखौ आफाया नायफाबाय थायोमोन ओरैजाय जा आफा थिगसे जा जेसेबां जानो जा खिन्थु एक्टर जानांगोन दै बेसेबां जानो जा खिन्थु एक्टर जानांगोन बिदि दा बेबायदिनो सानफ्रामबो ना मागुर गोथाव गोथाव संना होना जानाय दोननाय बेसेबां जायो जा खिन्थु एक्टर जानांगोन बिदि आंबो एक्टर जानांगोन गामियावबो दानिया मा जाबाय आंनि लोगोफ्रा एक्टर होनग्रा जाबाय आंनि देरसिनफ्राबो एक्टर होनग्रा जाबाय एक्टर होनग्रा जाबाय आफायाबो एक्टर जानांगौ थाबाय आङो सिन्था खालामबाय होनबा आं एक्टरखौनो जानोसै आं एक्टर जानोसै एक्टर जागोन सानसेयाबो आं एक्टर जागोन जाथारगोन आं दा एक्टर जाबाय जागोन ना जायाखै जोंनि गथ'फोरनि ब्रेनाव बेखौ सोनानै मिथिबाय जोंनि गथ'फोरनि ब्रेनाव बेखौ सोनानै हो आफा नोङो मेट्रिकआव 90% लाखिनांगोन जा बेसेबां जायो 90% लाखिनांगोन 90% लाखिनांगोन दै आफा 90% लाखिनांगोन मा फरायदों बे गथ'आ बबाव थांनो नागिरदों दहाय थांनानै मा खालामहैनाय बबेहाय सोरजों लोगो जाहैनाय मा जाहैनाय फुंनि बेलासिनि मोनानि फरायनाय नङा होमबा बिनि अनगायै जेबो जादु मन्त्र गैया जेबो सर्टकाट गैया गथ'खौ सानफ्रोमबो टाइमाव फरायनांगौ फुङाव फरायनांगौ बेलासियाव फरायनांगौ मोनायाव फरायनांगौ मोजां खायद जानांगौ मोजां लोगो जानांगौ मोजांजों मोजां जायगायाव थांनांगौ मोजां बाथ्रा रायलायनांगौ खालि बे माबाखौल' जुदि हुदाखौल' खालामोब्ला नायदो जोंनि गथ' मानो लाखिनो हाया 90% मेट्रिकआव गेरेन्टि दा बेखिनि दायित्वखौल' जों बिमा बिफाया बांस'नो नांगौ साफा साफा बिमा बिफा जानानै गावनि फिसानि थाखाय बेखिनि खामानिखौ मावनो हायाब्ला पाप नाङो आरो बे पापनि फिथाइखौ थांना थानाय समावनो मोनजायो मोनजागोन ना मोनजायाखै गथ'आ जेब्ला गाज्रि जाबाय बिनि फिथाइखौ नों गावनो मोनजागोन मा बुङो लास्टआव बिमा बिफाया बिस सिनेमाखौ नायदोंमोन ना बिस दा पयजन नायदोंना बिफाया मा खालामदों जोबथारनायाव पुलिसनो गावनो हमनानै हरदों पापा बेनो पुलिसनो गावनो हमनानै हरनांगोन दा जोंनियाबो मा जायो गथ'आ गाज्रि जानायाव लास्ट पर्दा मोनहैनाय लोगो लोगो बिमा बिफाया मा बुङो थैथारथोंसै बे फिसा सासेया मुलिखौनो दौना बुथारनोसै आं पापा बेनो नोंना दा बेबायदि आरोखि दा बेखायनो जोंनि गथ'फोरखौ मोजां खालामनांगौनि दायित्वआ नाम्बार 1 जों बिमा बिफानियाव दङ नाम्बार 2 गथ'फ्रा गावसोरनो गावस्रानो गोसो थानो नांगोन दा बेवहाय जायफोर 15-15 दङ बाखिखिनिखौबो आं बुंदेरबाय दे गिबियाव नों बे 15 जनखौ बुंबाय आं दहायनो बुंदों नोंसोरबो 60% मोननो हादों 70% मोनदों 80% मोननो हादों बिदि ओंथियानो जाबाय
नोंसोरनियाव नैबे दङ मिथिबाय बेखायनो नोंसोर जि जानो गोसो बेखौनो जानो हायो आरो दिनैनिफ्राय थांखि लानो हायो दिनैनिफ्रायनो थांखि लानो हायो जे आं ओरै थोरै जानोसै आं डक्टर जानोसै आं इन्जिनियार जानोसै डक्टर जानोसै बा इन्जिनियार जानोसैब्ला नोङो मा खालामनांगोन जादु मन्त्र जेबो गैया सर्टकाट जेबो गैया आं दहायनो बुंनाया बे थांखिखौ होसोनानै नोङो दिनैनिफ्राय लेखा फरायबाय था फरायबायल' था डक्टर जानांगौ थाखाय मा प्रिपारेसन खालामनांगौ इन्जिनियार जानांगौ थाखाय मा प्रिपारेसन खालामनांगौ दिनै नोंसोर गावसोरनो मिथिखागौ नङा होमबा बेखौल' स्टाडि खालामबाय था रावबो होबथानो हाया डक्टर इन्जिनियार गेदेर मानसि जानायनिफ्राय दिनै नोंसिनि दरजाया गेवबाय नङा होमबा नोंसिनि दरजाया दिनै गेवबायबा लामाया ओंखारबाय दा बे लामाजों थांबाय थानांगोन थोंजों थांबाय थानांगोन थोंजों नाथाय गेद्दा गुद्दा सिन्था खालामोब्ला खुनु दिन जानाय नङा जायफ्रा फेइलार जादों बिसोरखौ नायबानो जाबाय मानो जादों जायफ्रा साक्सेस जादों बिसोर मानो जादों मेगमास्टार स्टप होननाय मा मायथाइयावमोन आं बावबाय CBSE आव बियो 99% लाखिदोंमोन क्लास 10 99% बबेबा मोनसेयाव गासिबो 100 गोजा बबेबा मोनसे साबजेक्टआव बे 99 लाखिदोंमोन 99 पॉइंट सामथिं बिनि पार्सेन्टआ बेखौ रिपर्टारफ्रा सोंदोंमोन जे नोंनाव मा जादु दं मा मन्त्र दं मा सिक्रेट दं जे नोङो एसेबां बुरजा नाम्बार लाखिबाय अब्ला बियो बुंदोंमोन आंनि फरायनायनि टाइमखौ आं मालाबाबो साना हिसाब खालामा 7टायाव फरायदोंमोन मोनानि 7टा जाफिनबाय खै घन्टा जादों खुनु दिन हिसाब खालामा जायखिजाया आं फरायबाय थायो आरो आं फरायनाय समाव आइयाबो आंजों थाफायो मोनायाव हरनि 1टा 2टा जायोब्ला आइया आंनो लाल साहा फुदुंनानै होयो बेनो बेजों आं बेखिनि नाम्बारखौ मोननो हादों होनना बुङो नङा होमबा ओरैनोथ' मोना नाम्बारखौ ओरैनो मोनगोन नामा आं डक्टर जानो होनबा आं डक्टर जागोन नामा इन्जिनियार जानो होनबा आं इन्जिनियार जागोन नामा आं 90% लाखिनोबा 90% लाखिनो हागोन नामा 90% लाखिनांगौनि थाखाय नोङो फरायनो नांगोन दिनै जायफोरा 50% मोनबाय जायफोरा 30% मोनबाय बे 30% मोननाय गथ'आ बुंनो हाया आं मानो 30% मोनखो खारन नों लेखाखौनो फरायखायाखै मानोथो 90% मोननो नोंलाय नङा होमबा नों जा बिफांखौ गायदों बे बिफांनि फिथाइखौसो मोनजागोन फान्थाव बिफां गायनानै फान्थाव बिफांखौ सानफ्रामबो आपेलाथ' थायगोन ना थाया थायगोन ना थायाब्ला आपेल थायगोनसो बे आपेल फान्थाव बिफाङाव फान्थावनि फिथाइयानो फैगोन एकदम फान्थावसो जाबाय नोङो आपेल गाय आपेलनि फिथाइ थायगोन लेखा फराय 98% लाखिनो नागिरदों नों फरायबाय था येस 98% मोनगोन दा बेखायनो नोङो जा मावदों बिनि फिथाइखौसो मोनगोन डक्टर जानोब्ला डक्टर जानांगौ थाखाय मा खामानि मावनांगौ बेखौ जोङो मावनांगौ दा जियानो जा आं गोबां खोथा बुंनो सानाखै जोंहा मेदाम दंबावो बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों दा मोनसेल' खोथाखौ आं बुंनोसै जोबनायाव जायफ्रा टप 15 मोनबाय बेवहाय टप 5 माने 15 जन गासै बिसोरनि बिमा बिफा आरो फरायसाफोरखौ आं बुंबाय फैगौ 5 बोसोरनि उनावहाय नोंथांमोननि फिसा नोंसोरो साफा डक्टर इन्जिनियार जानो हायो 5 बोसोरनि उनावनो दा बिनि थाखाय दा जानांगौनि थाखाय बिमा बिफायावबो थांखि थानांगोन नाम्बार 1आव नोंसोरनियाव साफ्रोमबो फरायसाफोरनियाव आं ओरै थैजायो नों मा जानो नागिरदों बे थांखिखौ एकदम फाइनाल लानानै दोन बिनिफ्राय मोजाङै फरायबाय था आरो बिमा बिफानिफ्राय जिखिनि सापर्ट नांगौ बिमा बिफाया बेखौल' होबाय
आरो बेजों लोगोसे जे गथ'आ हस्टेलाव थानानै माबायदि जाहैदों, सोरजों थादों, सोरजों लोगो जादों, फरायनाया माबायदि जादों, नङा होमबा? फोरोंगिरिफोरजों रायलायबाय था, मा खालामनांगौ दङ फोरोंगिरिनाव एडभाइस ला, जोंनि गथ'आ माबायदि जादों बेखौ एडभाइस लाबाय था। अब्लानो आं बुंनाया फैगौ 5 बोसोरनि उनाव नोंसोर सोरबा डक्टर इन्जिनियार जानानै फैगोन। आरो बिनि अनगायै जुदि बेलेग खोथा सिन्ता खालामदोंब्ला फैगौ 5 बोसोरनि उनावहाय दिनैनि दिनाव मा जायो मिथिबाय? गाज्रि जादोंबाथाय गोदोनि समाव खामला हाजिरा दाहोना थानानै जागौमोन। दिनैनि दिनाव मा जागोन? जुदि गाज्रि जादोंब्ला फैगौ 5 बोसोरनि गेजेराव नोंसोरनिफ्राय साफा साफा ड्राग्स एडिक्टेड, जौ फाग्ला, सिखाव डकायत गुन्डा जागोन। दिनैनि थासारिया बेनो। दा बेखायनो बबे मोनसेखौ नांगौ, बबे मोनसेखौ नांगौ चुज खालाम। नोंनो बबे मोनसेखौ नांगौ? 5 बोसोर नोंसोर गिदिं गिदिं रंजा बाजा जाबाय थानो, सोलिबाय थानो, रंजा बाजा बाइक बि मबाइलबो दाम गोसाला गिदिंबाय था, फैसा नांगौ माने फैसा हरखाबाय थायो, गिदिंबाय था, गोसोथोनायखौबो खिथु उनाव ला, बै भैरबकुन्द'आव थांदोलाय, बै माबायाव थांदोलाय, मा दङ रायन' ना साइन दङ, आंनानै गिदिंबाय था, 5 बोसोर 5 मास मोजां संसारनिफ्राय 5 बोसोरनि उनावहाय नोंनि बैसोआ जेब्ला 25 बोसोर जाबाय, नङा होमबा? 27 बोसोर जाबाय, नोंनि दिन सफैबाय, हाबा जाबाय, बाइकबो फानबाय, मबाइलबो फानबाय, नङाबा आरो मा जाबावो मिथिगौना दानि दिनाव? वाह, गारलायलायबावसो, गारलायलायनानै आरो हिनजाव बेलेग गोसोथोनाय मोनलायबावो, हौवायाबो बेलेग मोनो, आरो माने जायखौ लानो गोसो बेखौनो मोनबावो। ओंखायनो सानो हाबा जोंनि दिनाव मानो बेबायदि सानदिया? ओंखायनो आं मालाबा आफाखौ रागा जोंनो सङा। बियो थाब हाबा जायामोनबा आंबो दा सेंग्रासो जागौमोन, बिहा दा हाबा जायामोनबा, मिथिगोना? ओंखायनो मालाबा आं ओरैबो सानो आरोखि, साला आंसो आंनि फिसाला जानांगौमोनलै, आंनि फिसालासो आं जानांगौमोन। मासि मोजां संसारलै बे, हाबा जाबाय, गारलायबाय, गोदान लालायबाय, बेबायदिखौ मोननायमोनब्ला आंबो लालाय गारलाय 6 जन लाबोनांगौ, मिथिगोना? मिनिंलेस, बे लाइफआ मिनिंलेस, बेफोर जेबो ओंथि गैया, नंगौना? दा गतिके 5 बोसोर खस्थ' खालाम, माबा मोनसे 5 बोसोर उनाव जाखाथारो, मिथिबाय? 5 बोसोर उनाव जाखाथारो, माबा मोनसे जा, बेनि उनावहाय गारि मटर बिल्डिं थाखा फैसा गासिबो जाजोबगोन अट'मेटिक। बिनि सोलाय आं दहायनाय बायदि सानबायब्ला, आंनो दानो रोङाखैलै बाइकखौ आफा, मबाइल नांगौ रोंबा बेनो मोगथाङा, मिथिबाय? नाथाय जोङो सानो जानाय नङा। आंसो दहाय होनदोंमोन जोंनि बर'फोरनि सिन्थाफ्रा जानाय नङा, बे बबाव जागोन? जों माखौथो जागोन होननानै सानदोंमोन, माखौ जागोन होननानै सानदोंमोन? जों जाखो जाया होननानै सानदों, बेनो जागासिनो दङ। दा बे आखाइ मबाइल लादों, बे मबाइलखौ माला सानदोंमोन जे जोंनियाव फैगोन? 1994 जों जेब्ला मेट्रिक पास जानानै गुवाहाटियाव थांदोंमोन, गुवाहाटियाव जोङो सामटाइम्स मालाबा एखनब्ला बोसोरसेयाव खनसे गाहाम सिटि बासाव मबाइल फिसा ओरैजाय माबा सेलफन लानाय नुयोमोन जोङो, कट गाननाय, टाइ गाननाय, बेग लानानै, चसमा गाननाय मानसि। मा बुस्थु नायबिजिर मालियो मबाइल फन मा सोलिदों? जों खुनुदिन सानाखैमोन जे बे बुस्थुआ जोंनाव फैगोन। जों मा सानदोंमोन? बे बुस्थुखौ जों मोननांगौबाथ' जों खनथामसो जन्म जाबावनांगोन। जोंनि साननाया बेमोन, एकदम बिदि सानदोंमोन जों।
बे बुस्थुआ जोंनि पकेटाव फैनांगौआथ' जों खनथामसो जन्म जाबावनांगोन नाथाय जों जायखौ सानफेरा जायखौ जाफेरा होननानै जों सानदोंमोन बे मबाइला दिनै दाउ फायखानावबो दं अमा फायखानाव दं ना फायखानाव दं बबा बबे रायज्लायनो रोङियावबो दं बबा लिरनो रोङियावबो दं दंना गैया दङ जों जायखौ जानाय नङा होनना सानदोंमोन दा साननो हागौ नोंसोरो आं डक्टर जानाय नङा आंनि फिसाय सिना जानाय नङा जायो मिथिबाय जायो मानो जानो हाया बेलाय बे जानाय जाया जोंनि आखायाव दं नोंनि आखायावबो दङ आं बुंबाय बे अदालगुरियाव सानसे समाव एयारपर्ट जागोन एर'प्लेन बाग्रा जागोन नाथाय बियो जानांगौब्ला सोरनिबा आखायावसो दङ ने सोरबा राजनिति लिडारनि आखायावसो थागोन नङा होमबा नाथाय जोंनि गथ'खौ डक्टर इन्जिनियार खालामनांगौनि माबा सोरनाव दं पावारा सोरनि आखायाव दङ गोहोआ सोरनि आखायाव दङ नोंनि आखायाव दंना गैया जोंनि आखायावनो दङ नोंनि आखायावनो दङ डक्टर जानांगौ इन्जिनियार जानांगौआ बा जानांगौ नालाय जानांगौ येस जानो हायो दिनै बे गोसो होनानै फराय नंगौ नामा दा बेखिनियानो दा जियानो जादों खोथा बुंलिया फैनानै खोब गोजोननाय मोनदों नोंथांमोननि जायगायाव आंथ' दहायनो बुंबाय बे जायगाया मोनसे बिराद सान्थि मोनसे गोजोन थासारि आरो बे जायगायाव थायोब्ला जोंनि साननाय हनाया जेब्लायबो गोथार जायो